सोरांगौ खाफाङानि नोंबाय मालाय तेरि तंथमानि आं जत लोगोफोरखौ नंखायनो बुंनाय जे दिनै जुदि आं फाइनाल एक्सपो अंखा ओंखायनो orang फायदि जोंना सापर्ट खायफायदि दिनै परफरमेन्स नायफायदि आथिना आं सारा मोजां रुपेश खारन गोबां मा रोजाबनाय बर' राव दंबायो ओमफ्राय प्लेटफर्म गाहाम प्लेटफर्म बागै बर' उमुतै tabuktiफ्रा आइडल हनि टी फाइका सिने बस कांगो इनके तो कहम नो रोजाबैने नों सिनेमु माइ दङ कहम के नों गाइड बुखाइ दङ बर' रोजाबमुं नतै रोजाबमुं हापर नों जादे मुसासो खायनाय खांकै तो माइ प्लेटफर्म नि बागै नों खायमाननाय सिनेमु माननाय जाबे मानाय tabuk so voting system ro koriखो इनके चिनि आसो कतर सिंगर लेजेंडरी सिंगर जे पद्मश्री अवार्ड दं मानजाक राष्ट्रपति पुरस्कार मानजाक बरं सिदाबुक चिनि जज इनके बरं नि जजमेंट डॉक्टर कुनो हम यांगला abang खाखायो इनके ताई मने बस कांगत लांगना हंकांकै abo आं खाखायो जे अमो सीजन फाइते चेंजों थांनाय आते हिनि मा दंता nin box खायनो ओंखाय ya tabuk जज को सायमाने कारण किसा तो डिफेक्ट किसा तो मसुर ताल आरो किसा फेल आइनैनो आबरनो नायनो बरं मखायनो दा जजमेंट बुसु अब चाय में फाइका ओंखाय प्रिपरेशन तो काहाम नो ओंखाय किसा कॉन्फिडेंट बो दंगो जे काहाम नो रोजाबनाय